खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। एनडिएबि बिग्रायारि हानजाखौ डिसबेन्डमेन्ट प्रग्राम अफ एनडिएबिनि जोहै अराय समनि थाखाय सिफायनाय जाबाय। दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 6थि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव आगु हादरनाङारि आइजो सान फालिनायजों लोगोसे आइजोफोरनि गाव रैखाथिनि फोरोंथाय होनाय जादों। बिटिएडि फेयार प्राइसेस अफ डीएलआर्स एसोसिएशनआ गौथुम हानजा सरनाय हाबाफारि सामलायदों। बीपीएफ राजखान्थि दोलोआ 7 बोसोराव मावफुंनो हायै खामानिखौ यूपीपीएलआ 5 बोसोरावनो मावफुंगोन बुंदों प्रमद बर'आ। सिभिल ससाइटिनि बानजायनायाव खौरांगिरि मेल सामलायदों। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव आगु हादरनाङारि आइजो सान फालिनायजों लोगोसे आइजोफोरनि गाव रैखाथि फोरोंथाय होदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ आरो दानिया दङ आबुं रादाब। एनडिएबि बिग्रायारि हानजाखौ डिसबेन्डमेन्ट प्रग्राम अफ एनडिएबिनि जोहै अराय समनि थाखाय सिफायनाय जाबाय। थांनाय 10 मार्च खालाराव अदालगुरिनि सनायाव थानाय डेजिगनेटेड केम्पआव मोनसे मेलनि गेजेरजों बर'फोरनि हाथियार हानजा एनडिएबिखौ अराय समनि थाखाय सिफायनाय जायो। 34 बोसोर आलादा बड'लेण्ड दाबिनायनि उनावहाय 2020 मायथाइयाव एनडिएबि हानजाया अराय समनि थाखाय सिफाय जाबाय। बेनि उननिफ्राय बे बिग्रायारि हानजायाव बाहागो लानाय गासैबो गेदेरफोरा सरासनस्रा सुबुंफोर बादिनो जिउ खांनो हासिगोन। मख'नो गोनांदि एनडिएबि आफादा सिफायजानाय हाबाफारियाव एनडिएबिनि मोनब्रै हानजानि गेजेराव मोनथाम हानजायाल' नुजाथिनानै बाहागो लादोंमोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। धीरेन बर' बि अनजालु एनडिएबि आरनि जानानै बि सावरायगोरा एनडिएबिएसनि जानानै हाबाफारियाव बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय एनडिएबिएसनि गबिन्द बसुमतारी आरो बि आर फेरेंगा बिथांमोना सानैया खायसे मोनथि मोनि जाहोननि थाखाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनासै। ब्यूरो रिपोर्ट बड'लेण्ड खौरां। दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 6थि बोसोरारि जथुम्माया जोबनानै थांबाय। थांनाय 3, 4 आरो 5 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय गुदि बाथौ माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि खुंगा 6थि बोसोरारि जथुम्मा आरो बिजनी जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि 1थि बोसोरारि जथुम्मा बिजनी बर' लावगावनि थेंफाख्रि फोथाराव गाजा गोमजायै जानानै थाङो। बे समाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि मानिजाथाव आफादगिरि बिथांजों लोगोसे साइडआव हाबाफारिखौ दैदेननाय गासिबो फिरफिला बिरिगिरि बिथांमोननिसिम दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै रोजा रोजा गोजोननायजों साबायखर थाबाय। हाबाफारि बायदियै 3 मार्च अक्ट'खालि फुंनि बाहागोआव बायदिसिना बादा बेखेवनाय जायो। उनावहाय सुबुं समाजाव बाथौ धोरोमनि गोहोम आयदानि सायाव सावरायनाय जायो। 4 मार्च अक्ट'खालि बिजनी जिल्लानि गोदान मावफुं आफाद दाफुंनाय जायो आरो भलिबल बादायलायनायखौ एक्स-इएम बलराम ब्रह्म बिथाङाबो बेखेवनानै होयो। সাংবাদিক বন্ধুসকললৈ দুলাৰায় গুদি আফাদৰ বাথৌ আফাদৰ পৰা আন্তৰিক শ্ৰদ্ধা আৰু শুভেচ্ছা জনাই আজি আমাৰ অতিথি চিনাকি পৰ্ব আমি আৰম্ভ কৰিছোঁ। गिबियावनो जों सिनायथि होनो लादों बिटिसिनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि सार। बादायनायाव क'क्राझार हानजाया चेम्पियन्स आरो बिजनी टीमआ रानार्स आप जायो। 5 मार्च खालाराव फुंनि समाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि आफादगिरि गुदि बाथौ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनावहाय थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दानायबो जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। 3 बोसोर बैसोनि मावफुं आफादा ओरैबादि दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि मुस्रि देदला मांग्रा गयारि बिजनी गाहाय नेहाथारि मुस्रि रबिराम रामसियारि माइनाव आफादनि आफादगिरि मुस्रिमा रक्तिमा बसुमतारी क'क्राझार गाहाय नेहाथारि मुस्रिमा फारुल मोसाहारि अदालगुरि लाइमोन आफादनि आफादगिरि मुस्रि सोरां ब्रह्म क'क्राझार आरो गाहाय नेहाथारि मुस्रि किरण बसुमतारी अदालगुरि। सानसु ठिखानाय 12:30 रिंगायाव गेवलां मेला आफादनि आफादगिरि मुस्रि संराजा नार्जारिनि आफाद दैदेननायाव जानानै थाङो। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो मुस्रि कमल सिंह नार्जारि एमएलए बिथाङा। गाहाय आलासि महरै मुस्रि हाग्रामा महिलारि बिटिसि चिफ आरो जर'खा आलासि महरै मुस्रिजोब शरण बर' एमएलए बारहुंखा मोसाहारि एसोसिएट प्रफेसर क'क्राझार गभर्नमेंट कलेज डक्टर आदाराम बसुमतारी एसोसिएट प्रफेसर जनता कलेज माखन स्वर्गियारि एक्स एमसिएलए
नीलचरण मुसाहारी एडवाइजर DGBA बलराम ब्रह्म एक्स EM BSc अतीन हाजं MCLS गुणेश्वर गयारी MCLA बारदैसिला नार्जारी एसोसिएट प्रोफेसर जनता कलेज आरो गोबां आलासि दंबावो बे रादाबखौ दैथायहरदों कक्राझारनिफ्राय प्रशान्त कुमार ब्रह्म बिथाङा BTAD फेयर प्राइसेस शॉप डीलर्स एसोसिएशननि गौथुमा हानजा सनाय हाबाफारि सामलायदों BTAD नि सिङाव थानाय धिलरा गौथुमा शुक्रबार फुंनि 11 रिंगानिफ्राय कक्राझार सोहोरनि ग्रीनफील्ड फोथारनिफ्राय जुरि जेननानै राजा मेला फोथारसिम गोलावै हानजा सुरलाङो BTAD आटा आदि माने एलाटमेन्ट হৈ আছে সেই এলাটমেন্ট আমি জনসাধাৰণ হেতু পোৱা নাই লগতে কেৰাচিন তেল দিনে দিনে মাহে মাহে তো বৃদ্ধি হৈ আহি আছে আৰু দাম বৃদ্ধি হৈ আহি আছে গতিকে সেই দাম বৃদ্ধি বন্ধ হ'ব লাগে আৰু লগতে আমি ডিমান্ড জনাইছো যে ৰাজহুৱা বিতৰণ ব্যৱস্থাৰ অধীনত আমাৰ নিত্য প্ৰয়োজনীয় কিছুমান সামগ্ৰী যেনে আটা দালি মিঠাতেল চেনি পিয়াজ আদি হেতু আবণ্টন হ'ব লাগে আৰু হেতু সুলভ মূল্য দোকানৰ জৰিয়তে হেতু মানে ব্যৱস্থা হ'ব লাগে লগতে 2015 চনতে BTAD গভৰ্ণমেণ্ট আৰু হতৌ BTAD সুলভ মূল্য দোকানীসকল সন্থাৰ মাজৰ এটা বৈঠক অনুষ্ঠিত হৈছিল দ্বিতীয় বৈঠক অনুষ্ঠিত হৈছিল আৰু এই বৈঠকত BTC চৰকাৰে আমাক এটা সিদ্ধান্ত দিছিল যে আমাৰ যি ডিমান্ড BTAD 3500 যি দোকানী আছে সেই দোকানীসকলক চৰকাৰী কৰ্মচাৰী দিয়াৰ তেখেতসকলে এটা প্ৰস্তাৱ লৈছিল আৰু লগতে যিবিলাক 60ৰ ঊৰ্ধত আছে তেওঁলোকক মানে পেনচনৰ ব্যৱস্থা আদি মানে প্ৰস্তাৱ লোৱা হৈছিল আৰু লগতে ভাৰত চৰকাৰে যি আমাক কমিশ্যন দিছে তাৰ উপৰিও আমাৰ BTAD গভৰ্ণমেণ্টৰ ফালৰ পৰা সুকীয়াকৈ কমিশ্যন দিয়াৰ এটা প্ৰস্তাৱ হৈছিল কিন্তু আজিৰ তাৰিখলৈকে সেই প্ৰস্তাৱ মানে কেবিনেটত মানে গৈছে মানে ফাইলটো কেবিনেটত গৈছে কিন্তু আজিৰ তাৰিখলৈ সেই মানে সেইটো পৰিৱৰ্তন একো নাই যিখিনি মানে পাব লাগে সেইখিনি আমি মানে সময়মতে মুঠেই পোৱা নাই আৰু সেইটোত কেনেকৈ পৰিৱৰ্তন কৰিব পাৰিম গতিকে बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना आखायाव बेनार आरो प्ले कार्ड लानानै केरासिन माइरं दाम बारायनायखौ खमायनांगौ डिलार सामलायगिरिफोरनो दानसेयाव 30,000 मुजिरा एबा कमिसन होनांगौ होननानै हसिख्रावो अदेबानि बिथांमोना BTC खुंथायनिसिम दाबि दैखांबावो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों कक्राझारनिफ्राय बिनन्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां BPF राजखान्थि दोलोआ 17 बोसोराव मावफुंनो हायै खामानिखौ UPPL 5 बोसोराव मावफुंगोन बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय UPPL देबरगाव ब्लकनि बानजायनायाव बिसमुरि गेलेग्रा फोथाराव जनसाधारण सुबुंगमा जथुमनाय हाबाफारिखौ शुक्रबार फुंनि 11 रिंगानिफ्राय सामलायनाय जायो আমাৰ জিকাটো উদ্দেশ্য গতিকে আমি কাকো হাৰাব বিচৰা নাই আমি জিকিবই বিচাৰিছোঁ গতিকে আমি জিকাৰ কাৰণে কোনোবা হাৰি যায় যদি মইতো ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু আমাৰ কাকো আমি বিশ্বযুদ্ধৰ নিচিনা লোৱা নাই তেখেতসকলহে লয় বিশ্বযুদ্ধৰ নিচিনা কেম্প বান্ধি লৰা থৈ দিয়ে বহুত ৰাইজক ভাবুকি দিয়ে পইচা বিলায় মানে ইলেকশ্যন নিজিকেলি যেনিবা একদম মৰি ধ্বংস হৈ যাব আৰু এনেকুৱা নহয় ৰাজনীতিটো সহজ সৰল হ'ব লাগে সকলো মানুহে অংশগ্ৰহণ কৰা হ'ব লাগে আৰু এটা ভাল উৎসৱ এইটো 5 বছৰৰ মূৰত আমাৰ নেতা বাছনি কৰিবলৈ পাম ভোট দি পেলাই এইটো এটা উৎসৱ হয় ইয়াত মানে এনেকা উৎকণ্ঠা ভয় এনেকা সৃষ্টি কৰিব নালাগে বাহুবল ধনবল ব্যৱহাৰ কৰাৰ কোনো যুক্তি নাই আমাৰ গণতন্ত্ৰ ইমানেই শক্তিশালী আপুনি ভাল কাম কৰক এটা টকা নিদিলেও ভোট দিয়ে ৰাইজে সো এইবিলাক যেটো কালচাৰ আজি BTC চলি আছে এটা সমষ্টিত কৰোৰ টকা খৰচ কৰা নিজৰ মানুহবিলাককে কিনা বেচা কৰা এই কালচাৰবিলাক সলনি কৰিব লাগিব এই কাৰণে এইবিলাক গোটেই কথা লৈ পেলাই আমি আজি ৰাজনীতিক জয়েন কৰিছো আৰু হিটো আমাৰ কাৰণে এটা সংগ্ৰাম পৰিৱৰ্তনৰ সংগ্ৰাম আৰু ৰাইজে যেনেকৈ আগুৱাই আহিছে মোৰ বিশ্বাস যে ইয়াত পৰিৱৰ্তন এবাৰ হ'বই बे हाबाफारियाव देरगाव ब्लकनि सिङाव थानाय UPPL राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा नुजाथि हैनायजों हाबाफारिया मेहेर गोनाङै बानजाय जायो बे हाबाफारियाव आदिवासी नेपाली सावथाली आरो बर' जनगोष्ठीनिफ्राय गासै 420 सुबुंफोरा आखाइ गोरोबहोयो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा थानाय 17 बोसोर समाव जाय हाबाफारिखौ BPF मावफुंनो हायाखै बे खामानिखौ 5 बोसोरावनो मावनानै दिन्थिगोन होनना गावनि गाय आलासिनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनानै होयो बिथाङा रायजो राजाफोर नागिरोब्ला देबरगाव बियाबावबो बिसायख'थि गेलेगोन होनना खौरां बिजिरनि गेजेरजों बुंथिबावो कक्राझारनिफ्राय बिनन्जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां
सिविल सोसाइटीनि बानजायनायाव खौरांगिरि मेल खुंफुंदों थांनाय 27 जानुवारि खालाराव भारत सरकार आसाम सरकार आरो बर'नि सोमावसारारि हानजाफोरनि गेजेराव थामथि बर' गोरोबथा जानायखौ रिअपेन खालामफिननांगौ होनना दाबि खालामदों बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा অফিস বিয়ারের বা নেতায় এই চুক্তিক আকরে আকরে কোনো পদ্য ইন্তত মানিব নোৱাৰে আৰু স্ট্রং ভাষাত আমি কৈছোঁ we oppose it unequivocally. क'क्राझारनिफ्राय बेनोजोर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गसाइगाव बिएड फरायसालिमायाव आगु हादरनाङारि आइजो सान फालिनायजों लोगोसे आइजोफोरनि गाव रैखाथिनि फोरोंथाय होदों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव बिएड फरायसालिमायाव थांनाय 7 मार्च खालाराव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'नि दैदेननायाव आगु हादरनाङारि आइजो सान फालिनाय जायो बेजों लोगोसे आइजोफोरनि गाव रैखाथिनि फोरोंथाय होनाय जादों होननानैबो जोंनिसिम खौरां मोनफैदों बे हाबाफारियाव बिथोनगिरि हिसाबै प्रफुल्ल मुसाहारि ब्लेक बेल्ट 5th Dan रेफारी चेयरमैन ऑल बडोलैंड टेक्वांडो एसोसिएशन जयश्री बसुमतारी इंटरनेशनल प्लेयर ब्लैक बेल्ट 1st Dan दानी बर' ब्लैक बेल्ट 2nd Dan नेशनल प्लेयर अंजिमा बर' ब्लैक बेल्ट 1st Dan नेशनल प्लेयर कृष्णा देवी चेनसुआ ब्लैक बेल्ट 1st Dan नेशनल प्लेयर कल्पना चेत्री रेड बेल्ट फर्स्ट टेस्ट प्लेयर बिथांमोना नुजाथियो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों 9 मार्चखौ इन्टारनेशनेल उइमेन्स डे हिसाबै खुंनाय जायो दा जोङो मोनसे फ्री इन्टारनेशनेल उइमेन डे दिनै 7 थारिखआवनो जोङो बेखौ खुंनाय जादों आरो नैबे हाबाफारियाव जोङो जर'खायै हिन्जावसा सोलोंसाफोरनि थाखाय मोनसे सेल्फ डिफेन्स क्लास डेमनस्ट्रेशन जों लानाय जादों आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय हिन्जावसाफोरखौ जोङो फिजिकेलि स्ट्रं खालामनाय फिजिकेलि गोहो होनाय जाहाथे हिन्जावफ्रा बा आइजोफ्रा गावखौ फिजिकेलि स्ट्रं खालामनानै गुबुन गुबुन जि सम सम नुजाथिबाय थानाय खैफोद बेफोरनिफ्राय जाहाथे रैखाथि मोननो हायो बिथांमोननि हानजाया गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'नि हांख्रायनाय बायदियै फैनानै टेक्वांडो आदब बायदियै आइजोफोरा गावखौ माबोरै सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हायो बेफोर आदब खायदाफोरखौ गसाइगाव बिएड फरायसालिमानि बिएड आरो डीएलएडनि आइजो फरायसाफोरखौ फोरोंथाय होनाय जायो गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफांआरिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबा बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाब खेसबानो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।